हेलो एवरीवन खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव बरायहरनाय थालायबाय। आंनि भिडिअ'आ जाबा जुबा भिडिअ'स आरोना, जायखौ गोसोखाङो जायखौ गोसोआव फैयो बेखौनो आङो बानायब्रबो। नोंथांमोना मोजां मोनोबाथाय नायलांबाय थादो, लोगोसे लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब खालामनानै होदो अननानै। ओमफ्राय आंनि फेसबुक पेजखौबो नोंथांमोना जायफोरा खालामाखै खालामना होबानो जाबाय। आं स्क्रिनाव होनानै होगोन, नोंथांमोन माने फल' खालामबानो जाबाय आरोना। ओमफ्राय गासैबो मोजां मोनोबाथाय आंनि भिडिअ'फोरखौ मोजां मोनोबाथाय सापर्ट खालामना होदो लोगोसेनो अननानै। ओमफ्राय आङो भिडिअ'खौथ' मोजां बानायनो रोङा, मानो होनोब्ला आङो इडिटबो बानायनो रोङा आरो जेबो रोङा आरो बिदि इडिट बानायनो रोङा। जेन भिडिअ'खौ मादि खालामबा मादि केमेरा हमबा मा जागोन आं जेबो मोजाङै रोङा। थेवब्लाबो आंनि गोसोआव जि फैयो आं बेखौनो बानायलांबाय आरो। नोंथांमोना मोजां मोनोबाथाय नायलांबाय थादो अननानै। मानो नांगौ जाखो फैसाखौलाय? बागानपारा एक्सप' फैदोंनो, लोगोफोरा थांनो लिंदोंमोन आंखौ, ओमफ्राय आंबो थांगौमोन बिसोरजों। नाङा थाङा, मा लायनो गोदाव सोरावनो बाया। आं गाबोन सकाव थांबा लाबोगोन। आंनो थांना बायगौमोन ना, मालाय लोगोफोराबो मादि लाबोसिगोन। आंबो इसोरनि बायदिखौनो नांगौ, इसोरनि बायदि मडेलखौनो नांगौ आंनो। मालायबा इसोर मादि लाबोगोनबा। आं हारसिं थांनानै बायनो मोनबासो मोजां जागौमोन दा। आयु आंखौसो रोङा जाबावबाय नोङो। आं गाननायखौनो गानाखैबा माखौथो गानदों नोंलाय? आंनि गासैबो ड्रेसानो माथो आंसो बायनाय गोजा। बेखौनो आरो गोदाव सोरावनो आं बायनायखौनो गानखायो आरो हारसिं थांना बायबावो। लानानै फैयोबा आंनो लेथ्रा जागोन माथो। मिथिया आंबो थांखागोन बिसोरजों। गाबोन थांबा लाबोगोन, सेर थादो थां। गाबोन लाबोगोन आं। मथेबोथ' आं गाननो लुगैयोना, बुरै मडेलनो लाबोबा। ओमफ्राय आं बेखौनो गाननांसिगोन लोगोफोरनि सिगाङाव। जि लासिं सिं लोगोफ्रा आंखौ जि लासिं सिं खालामखागोन। बुरै मडेल गानदों नोङो बेफोरबायदि बुंनानै आंखौ जि लासिं। आं गाबोन थांबा लाबोगोन, सेर थादो थां। आंनि बायनायखौनोल' गाननांगौ, आंनि गोसो बायदिबा बायनोनो मोना। माबायदि मानसियानो, आंनि गोसो मथेबोथ' आं गाननो लुगैयोना बुरै मडेलनो लाबोबा। ओमफ्राय आं बेखौनो गाननांसिगोन लोगोफोरनि सिगाङाव। जि लासिं सिं लोगोफ्रा आंखौ जि लासिं सिं खालामखागोन। बुरै मडेल गानदों नोङो बेफोरबायदि बुंनानै आंखौ जि लासिं सिं खालामो लोगोफ्रा। ओमफ्राय आं गाननांसिगोन। बावनियाव लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब खालामना होदो, लोगोसे अननानै शेयारबो खालामनानै होदो। लोगोसे अननानै शेयारबो खालामना होदो आरोना लोगोफोर। जायफोरा आंनि भिडिअ' नायगिरि नोंथांमोन, जायफोरा आंनि भिडिअ'खौ मोजां मोनो, लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब खालामना होदो। थेंक इउ, लाभ इउ अल, बाय।